Hi guys, खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेल पेन्टिं बयखौबो गोसो गोथारै बारनाय जाबाय आरो लोगोसे रंजालि बैसागनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै मन्दिराव थांनो नागिरदों जेसां हायो दिन्थिगोन रायजोफोर नै जों साथाम थांनो ओंखारदों नै जोंहानि रानिया हेपि रंजालि बैसागो ओमफ्राय नोंलाय नोंबो ओमफ्राय नोंनि मा मुङामोन बुं बिनेश्वरी बरु ओमफ्राय नोंना आंनि मुङा दृष्टि बर' थेंक इउ ओमफ्राय दायो जों बहा थांनो ओंखारदों दायो जों मन्दिराव थांनो साथामजों न दे रेडि जाबाय दा ओमफ्राय दा मा खालामदों नोंसोरलाय मा बिबार लादों ओमफ्राय देग्लाव बैसागुनि थाखाय मा लाबाय गान खादो लादों ओमफ्राय मुनि लादों मुकुट लादों मनि मुकुट आंबो मुकुट लादों आरो मा लादों गैला आरो दखना लादों गाबोन मोसागोन ना दे गाबोन मोसागोन न दे जाबाय ना दे जाबाय दे